তিনি জুন तालनि चिनै सालमारि सांग्रांसाल किल्ला थाटी बागमा तिप्रा मथानि अंगै फाइनै बस्कांनि चिदक सालमारियो कतर रेलि खायजाकनानि थांगै तंगो किल्ला हातिवा सेंट्रल हापांनि फाइसिंतै नोटिफिकेशन साख्लायजागैबो हापां मोंसापनो कराक याफ्रि रमिया रायदासायातै फाइनाय इलीगल माइग्रेंट ते रोहिंग्या रगनो रुतुक रुतुक कारिबै रख्लाया बागै ताबुक साजरातै मोंसापनो कराक याफ्रि रमजाग्याखौ हाइनि बागै तिनि जून तालनि चिनै सालमारि सांग्रांसाल किल्ला थाटी बागमा तिप्रा मथा YTF ते TWF र ककथुम पान्दा खलायै फाइनै बस्कांनि चिदक सालमारियो कतर हिमबतक रेलि खलायै खरां तिसनानि कक साख्लाय रलायखा आबोबाय बाक्सा किल्ला आरडी ब्लकनि भिडिअनि थानिबो मेमोरेन्डाम याफाननानि सालायका बर माइग्रेन जे आयांनानि फायै बांलादेशनि फायै रोहिंग्या हन्दी मुस्लिम हन्दी हिंदू हन्दी जे फायै तंनाय रगनो अलरेडी नो चिनी भारत हा कटर नेंगै जरा तै फां तंनाय रग बरक अलरेडी नो चिट्ठी रहरजाक 30 days नि बिसिंगो 30 दिन नि बिसिंगो ओ जरा फाटानि फायै बांलादेश नि फायै हानाय तंनाय न तमा मुस्लिम तमा हिंदू तमा रोहिंग्या खरकसा खायै जा साय खायै 30 दिन नि बिसिंगो मार हरनाय हनै जे अलरेडी नो चिट्ठी ओंखारजाक हायनि बागै ताबक जों अर त्रिपुराखौ कायसाया आसामाव कायसाया कलकातायाव कायसाया गुजरातआव कायसाया सारा भारत हा कटरनि ताबक बांलादेश नि फायै गोबां माने सिनियर ताबक इलीगल माइग्रेंट फायै गोबां माने सिनि मानथाय सिनि जे सकथाय गोबां मानथाय रगनो बनसि तंगै जों तंगो हायनि बागै ताबक जागा जागाबो भारत सरकार जे नरेंद्र मोदी जी अमित शाह नि नेतृत्वे गुजरात रगो अलरेडी नो रजागै तंगो अलरेडी नो रहरजागै तंगो तैबो दिल्ली रगो रहरजाग तंगो पियाबा जों तै कायसा नगो दिनि अ त्रिपुरा हा स्टेट गवर्नमेंट ताबक जरा उद्योग नाय बननो जों अ स्टेट गवर्नमेंट अ राज्य सरकार नो जों गोबां माने जागा जागाबो गंडासरा हन्दी कमलपुर हन्दी आम्बासा हन्दी मांडाई हन्दी टाकारजला हन्दी जतनो चिनी बुबाग्रानि वारियर्स और जों गोसा कुफुर कर्म गोख्रां हयाबै जों जतनो अ फाटानि फाइनाय रनो इलीगल इमाइग्रेंट रनो रख्लायनानि बागै जों जतनो रैली नुगै तंबायो पियाबा ताबक जरा स्टेट गवर्नमेंट कुनो सामंबो टां जागिया हायनि बागै जोंबो दिनै बस्कांनि 16 तारिख मानडे नि साल और जों जतनो दिनै YTF TWF ते जत त्रिपुरा सा खायै जों रैली कटरमा हिमबटक हिंनानि थाङै तंगो कपि टू SDM कपि टू स्टेट गवर्नमेंट कपि टू गवर्नर के रहरनाय मेमोरेंडम हायनि बागै जों बस्कांगो अ थांनायनि जेफ्रो पहलगामो जेफ्रो टेररिस्ट खरकसा खलायै हिंदू रगनो ककबानी अ टेररिस्ट रगनो दिनै सिंदूर ऑपरेशन हनै राज्य नि गवर्नमेंट ऑफ इंडिया बरकनि जे केम न दंग सखलायमा हायखे थुं स्टेट वो चिनी भारत हा कटरै थुं स्टेट थुं राज्यवनो अमनो दायति ने एक्शन नानानि इंथों ते बिसिनि स्टेट गवर्नमेंट नि राज्य सरकार न जों अमनो आवेदन खायो दायति ने जे चिनी त्रिपुरा हास्टेव बिसिंग हावै तंनाय रक गोबां माने ताबक तंगो बनो दायति नि इन्वेस्टिगेशन खायो तदन्त खायो डकुमेंट्स या खायो प्रशासन नग रहबै खरकसा खलायै रख्लायनानि बागै जों ताबक आवेदन खायो चिनी स्टेट गवर्नमेंट राज्य सरकार नबो हायनि बागै जों बस्कांनि 16 तारिख गो चिनी अ कटरमा कायसा हिमबटक रैली खायनानि थाङै तंगो और जतनो चिनी अ आमसाइनि 30 बागमा निङै आमसाइनि अ आंखनि बरक जोंनो फायदे लगेरो फायदे जरारो फायदे चिनी और जों ताबक जतनो जनजाति मोर्चा हयाबै गणमुक्ति परिषद हयाबै फायदे जों जत खुंथाय भारत त्रिपुरा सा अंगै जों जतनो अ रैली ओ शामिल खायलायानो दैबो बाक्सा बुक्सु गोबां माने खोना रगो रैली खायनाय जानि जा जों खोनाय इलीगल इमाइग्रेंट जों रख्लायनाय हनै जानि जाखे जे पाट खायै जों खागलाय जागै तंमानि फायदे जों हागे खायलायावै जों 16 तारिख जतनो खाबाक साख्लायै अ रैली ओ शामिल खायनानि बागै जों नारनि सोशल मीडिया ते
amno koi haro faidi sung buskango rally o joton অংশগ্রহণ খাইলাই jayo जों पहिला गेदारिं नाय कुथुमनाय सिनि किला टिप्रा मथा पार्टी अफिस buskango जों गेदारिं नाय कुथुमनाय सारिकनि तीनटा तामानि जेराव बन यागुलो जों तीनटा तामानि बिसिङो जों रैली खायो जों किला आरटी ब्लक ni oro memorandum ronai oro ni copy to SDM copy to governor copy to state government ke sognai bon ya golo ba high kesane jodi state government rajyo sarkar jodi si kono action naya kono samung khayang kangke sini movement tei bu kotorongoi thangnai pia sung puito khayu bisas khayu sini oro ni state government ni tabok sa logoi tangnai माननीय मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा जी वो दाइती न हमनो इमीडिएट खाई दाइती न एक्शन ना कांके बलाई खेने चला बलाई खेने कहा जों गोबां माने डेली न सोशल मीडिया रगो जों नगु थांनाय सालनि सिगां बाहायनो गुजरात द प्राय 880 जना बांग्लादेशी मावै अलरेडी न रखलाय जागै तंजाक और निकोनो डॉक्यूमेंट्स करे और अभी सिंगा कनई उनका तालिबान नि बरो इंटरनल तालिबान जे टेररिस्ट तालिबान रग बाय खरंजाक ते आस्ते 80 जना बरो नि बादै बताबो इन्वेस्टिगेशन खाई तदन्त खाई नाइटुक जाक तंख तमाने इनका सिनिति प्रावो सिनि डॉक्टर मानिक साहा तामा वान शक दंबनो जों साइमानिया पियाबा जों दाइती न अमनो आयang narni फाइनाय रगनो जों बरनो स्टेट गवर्नमेंट राज्य सरकार नो कबगु विशेष के सिनि डॉक्टर मानिक साहा मुख्यमंत्री जी और जगह जों गोबां आगे हिंदू टंगनाय रग बरनि समस्या बरनि प्रॉब्लम ते जरा आगे नि मुस्लिम टंगनाय रग प्रॉब्लम ताबक फाटानि फाइ आयang narni फाइ बांग्लादेश नि फाइनाय बरनो बेबाग सुजुग सुबिदा नावै बेबाग न बिजनेस कटर नावै बेबाग न बरक ताबक थुं जागावनो प्रशासन हयते बर कैप्चर खाइजाक बनो दाइती न तदन्त खाइनानि बागैनो जों जागा आमसायो जागा विधानसभा केन्द्रबो जों ताबक रैली खाइलायै दं स्टेट गवर्नमेन्ट गारै एबा बिजेपि सरकारनो गारै गुबुननि गोबां मा पलिटिक्स केन्द्रबो दङ बदल बरं गतानि सिरिं दं समत नटिस रहमानि तो अल इंडिया नि बागै अल कुनु रिलिजन बसुइसा गया पलिटिक्स बसुइसा गया तो तनो अब नोटिफिकेशन हो जागो गुबुननि पार्टी केन्द्रबो दं गतानि सिरिं दं माने बिदि प्रमोशन बागै गामो रहजा नोटिफिकेशन हो तमस खालामनो अमति प्रमोथानि सिमी काइसे नोटिफिकेशन रहर जागिया अम ऑल इंडिया वथुंग स्टेट न डायरेक्ट होम मिनिस्टर स्वराष्ट्र मंत्री नि थेकन चिट्ठी रहर जाक थुंग स्टेट थुंग राज्य न रहर जाक पिया संग और तिनी कुबुननि पार्टी निनि सीपीआईएम नि और जगह जनजाति गणमुक्ति परिषद तंग ति प्रासानि शाखा संगठन ते बीजेपी दिगिबो तंग जनजाति मोर्चा हनै बरक तामनि बागै सिरिं तंग बरक तामनि बागै इलीगल इन माइग्रेंट नि बागै बरक तानि समय सांग जागिया बनो जों साइमाया आइफेने बरक फाइदि जों और जत ताबक पार्टी हलाइनानि जराया ताबक कसाक तिप्रा मथा सीपीएम बीजेपी कांग्रेस हलाइनानि जराया फाइदि जों जत तिप्रा सांगै कुंथाय बेरांगै जों अरेलिव शामिल खाइनानि बागै बरक नबो कयो फाइदि नरबो तिप्रा सांगै फाइदि नरनि बागै जों दगार खुला दं नरनो जों मोस्ट वेलकाम नरबो फाइदि जों बाय जरार फाइदि नानि र गणमुक्ति परिषद हने आसगैता तंदि नानि र जनजाति मोर्चा हने आसगैता तंदि या बताबक संगनगु जनजाति मोर्चा निंगै निनि ताक एमडीसी विद्युत देबवर्मा सर तेनिनि रेवती मोहन सर बरंनो ताबक जरा सोशल मीडिया ओ काइसे बने फाइमानि नुगिया तेबो गणमुक्ति परिषद निनो नुगिया तेनिनि कांग्रेस निनो नुगिया अमताइ खलाई सिरिं तंमानि बागैनो सिनि तिप्रा साराव अराय पराय खाइ डिवाइड एंड रूल खाइजागो फाइदि जों जों सिनि बुस्कानि 16 तारिख रैलीबो जों जतन तंमंनो स्टेट गवर्नमेंट अमनो एक्शन ना खांखांखे आसक दिगिया लगे अमो जखनते नोटिफिकेशन सक फाइखांखेनो सामुरावै मा खामो तमानि निनि पेहलगामो दाइतिनो और जागो जे घटनांगमानि निनि सुफिया ते नमिका
borokno sindur operation of burui kunui no rahoi kobang mane Taliban ni je borokni camp no nosto khai borok success khai phaimen o Tripura Kolkata Assam te o Bharat ha kotor kobang mane tabo Bangladeshi phainai rok ayang ni nar ni phainai rok no tongmung no state government central government amna action na khangke daiti no amo rongjaknai phiaba जों amna no appeal khayo tini state government no tini rajya sarkar no daiti no amna action nanani wngthing teibo tini o amchaini joto borom ganang juksang no tini 16 tarik o joto no tini je social media o nugui tongnai rok जों norok no phone bai sahoroi mai angoi mai no aibano norok social media tong nugui phano bwskangni sombar ni sal Monday 16 tarik thik sarini